नै आइया बै माबाखौ सालिगासिनो आरो अनखौहाय सालिनानै लानानै दा मोनाबाय नालाय खोमसि नुदों लाइटखौबो मोजां नुवाखै आं ओरैनो जानो लुबैनानैसो ओरैनो सेरनैसोनि जख' खालामहोदों आरो नोंथांमोनहा बिदिबा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौहाय अखानायबासो जागोन आरोना दा जाथ'ला सोरांबासो जागोन गाबोन आं नोंथांमोनहा ज' खालामना लाबोगोन भिडिअखौ नोंथांमोनहा बिदिबा नायलांबाय थादो नै बिखुनजोआ सालिबाय थागासिनो आटाखौ गाबोन सोरांबासो जागोन जोंहा बुरजाबा आरो फुद दा जाया गारो बुरजा सिफ्लेनायबा इसेल'नालाय दाख्लैबो गारदोंसोथ' बियो बिनि हाथायाव नांलायबाय दाख्लै गारबाय बुरजा मोनजाबा गारोसोथ' बियो समान जानांगौ जा एसेबो जायो एसे जायो दसे लुदु गेलेदों बाहाय नै जोंहा सिथाव ओमफ्राय लारु सावहांबाय नोंथांमोनहा नायलांबाय थादो आरो नों सोर बे आंखौ जोदों खुलुमफिनो जोबा खुलुमनांगौ मैलासो गानना जोफिननानै बहायनो उन्दुलाया सावबाय जोंहा अनखौ संना लाबाय मिलिथा गालायनानै मोनायावसो ओमफ्राय मोनिखा गालियाव जागासिनो बायखायो लाडु बानायनो नागिरदों जोंहा दिनैहाय लारु सिथाव जादों आरोना अखा दोमैनायनि बर'दिन नङा ओमफ्राय जोंहा होननानै ओरैनो अखा दोमैनायनि थाखाय जादों आरो जानो लुबैनानै ओमफ्राय आं ख्राव ख्राव जादों बे सिनिखौ गथायनो होदों आरो होनदों ओमफ्राय माइरं एन्सावसो आरोना बे लारुआ ओमफ्राय सालिनाय मोजांखौहाय माबायावसो होनाय सिथावसो एन्थावसो सावदों आरोना एलाब ओमफ्राय आं साहा फुदुंबाय नोंथांमोना नायलांबाय थादों बाहेरायावसो दंजोबो आरोना गासिबो ओमफ्राय आं न' सिङाव साहा फुदुंगासिनो आरो स' बिदिबा नोंथांमोनहा भिडिअखौ नायदो